खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयबो रायजो राजाफोरनिसिम बावहरग्रोबाय। दा आङो गोबाव सम जाबायमोन भिडिअआव फैयैया इउटुबाव फैयैया दिनै आं गोसो जानानै इउटुबाव फैफिनबाय सम मोनैखाय बानायनाय जायाखैमोन। दा आं बेखौनो फोरमायनो सानदों रायजोफोर दिनैहाय इउपिपिएलनि थगायनाय फोलानाय फैलार सरकारफोरखौ मिन्थिनानै दिनै इउपिपिएल हानजानिफ्राय इउपिपिएल हानजायाव थानानै जेबो लाब गैला रायजोफोर। इउपिपिएल मानि थगायनाय सरकार बिथांमोना जेसेबांनाखि मिटिं खालामो बिथांमोननि मिटिं खालामनायाव जाहैबाय माइनास पइन्ट, जोंहा बिपिएफ पार्टिया प्लास पइन्ट। मानो होनोबा बिथांमोना जेसेबांखि मिटिं खालामा मानो बिथांमोननि मिटिङाव सानफा एफा थगायनाया जोंनि बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव नुजागासिनो दं। बिसिनि फोलानाय थगायनायखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो मिथियै गैला। दा बिनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बुजिबाय बे सरकारा मा आरो बे सरकारा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बबे लामाजों थांगासिनो दं लांगासिनो दं बेफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो बुजियै बाखि गैला। दा बिनिखायनो इउपिपिएल पार्टिनि जायनाखि मावथिफोर बा इउपिपिएल पार्टिनि जायफोर सोद्रोमाफ्रा गोसो मोदोम जिउ होनानै इउपिपिएलआव ओंखारदोंमोन दा बिथांमोनहा जोंनि मैयानि दिनाव मोनसे कुसुगाव ब्लक बिपिएफ कमिटिनि हांख्रायनायाव नवीन नगर प्राइमारियाव मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि जायो। बे जयनिं हाबाफारियाव निउ रायखंबारिनिफ्राय गासिबो गामि दरसेयैनो बिथांमोनहा इउपिपिएलमोन। दा बिथांमोनहा इउपिपिएलखौ नागारनानै एबा इउपिपिएल पार्टिनिफ्राय बिथांमोनहा दिनैहाय न' बोराइफोर गुगानाय बायदि न' बोराइनि इन्जुर गुगानायफोर बायदि बिथांमोनहा जोंनि पार्टियाव लोब फैनानै जयेन जाफैदों। दा बिनि थाखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आङो गोजोननाय बावदों। दा बिदिनो खना खनलाफोर थालांबावनाय जायफोर बिथांमोनाबो लासैनो फैजोबगोन बेखौ आंहा आसा दङ। आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैहाय थगायनाया मा रोखोम सैथोआ मा रोखोम दा बेखौ बुजिजोब्बाय। दा बिनिखायनो जोङो इउपिपिएल पार्टिखौ नागारनानै गोदान सरकार दानानै बर' रायजो राजाखौ बासायनांगौआ जों बयनिबो बर' रायजो राजाफोरनि खामानि। रायजो राजाफोर बेखौ गोसोआव ला। दा दिनैहाय नायलांदो माखासे आङो भिडिअ क्लिप होगासिनो दं माखासे जयनिं जानाय आरो जोंनि माखासे सारमोनहा मा बिबुंथि होदों नोंथांमोनहा खोनासंनानै लाबानो जाबाय। गोजोन्थों। बिथांमोना गामियैनो फैजोब्बाय 29 घर गामि दरसेयाव न'खरसेल' थाबोनाय जाबाय बिथांमोना 31 घराव माखासेया खामाय दामानि थाखाय होफैनाय जायाखै। 1 नम्बराव दिलिग्रा मुवारि बिथांमोन ओरै फैनो थाखाय आं खावलायबाय। आखाइ खबना हो रायजोफोर। 2 नम्बराव दङ रिंखां मुसाहारि 3 नम्बराव दङ डमिनिक नार्जारि 4 नम्बराव दं प्रेमजित बसुमतारि 5 नम्बराव दङ सुबुल मुर्मु आहक 7 नम्बराव दङ दुलु मुर्मु आहक आपनि 8 नम्बराव दङ राजु नार्जारि बे एबसेन्ट 9 नम्बराव दङ श्रीमती मनिथाइ नार्जारि 10 नम्बराव दं श्रीमती सुबला बसुमतारि बिथांखौबो फैनो थाखाय आं खावलायहरबाय। 11
11 নম্বराव दङ श्रीमती दीपा बसुमतारी आरो दंबायो 12 নম্বराव गजेन बरगयारी लाजिनो नाङा 13 নম্বराव दङ श्री उथुल नार्जारी श्रीमती फहेला हाजवारी हीरा हाजवारी अब्ला जोबथ'बाय दा जोङो बिथांमोनखौ गोसो गुदुंजों बरायना लाबाय आरो बेजों लोगोसे रायजोफोरखौ आखाइ खमनानै बरायनो थाखाय आं खावलायबाय हामबायसै बिथांमोना जोंखौ मोजां मोननानै जोंनि दोलोखौ मोजां मोनना फैबाय आरो जोङो बयबो न'खरसेबादि गावनि जिउखौ जेरखम जोङो अनो बिब' बिनानाव बा बिदा फंबाय जों जेरखम अनलायलायो जोङो बिथांमोनजों ग्रें-ग्रेङैनो मिलि-जुलि खालामनानै जोङो खामानिखौ मावलांदिनि जाहोलांफिननांगौ बिमा बिफाखौ सिबिफिननांगौ गावखौ मानसि खालामदों हिसाबै दा बेखौ साननानै दिनै बिथांमोना दिनैहाय हाजार बिथांमोनल' नङा बिथांमोना गावसोरजों लोगोसे इउनिभार्सिटिनि जेसेबांनाखि छात्रफोर दङ क'क्राझार कलेजाव जेसेबांनाखि छात्रफोर दङ जोंनि कमार्स कलेज गसाइगाव कलेज जनता कलेज दतमा कलेज जेसेबांनाखि कलेज दङ बेनिफ्राय जोंनि BPFखौ मोजां मोनग्रा सेंग्रा सिख्लाफोरखौ जायफ्रा गाव गावनि भबिष्यतखौ साननो हाबाय बिथांमोनखौ लाबोना हाजार थांनाय मासाव रेजर्टआव 2000निबो बारा जइन खालामदों दिनै क'क्राझार टाउनावबो खालामदों पार्टी अफिसाव खालामदों दाख्लै मुसलपुराव खालामबाय सालबारियाव खालामबाय बरपेटायाव खालामबाय माबायाव मुसलपुराव खालामबाय भेरगावआव खालामबाय उदालगुरियाव खालामबाय आरो दा गोदानै खालामबावनो थाखाय मोनसे टीम बेरायगासिनो दंबावो लोगो हमगासिनो दङ दिनै बिथांमोनहा आरो जइन खालामबावगोन बेनिफ्रायनो बुजिनो हायो जे प्रमद बर' जे सरकार सालायबाय थादों बे सरकारा सेंग्रा सिख्लाफोरनि भबिष्यत दानानै होनो हाला जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गोदाव सोराव खालामजोब्बाय आरो जोंनि बिमा बिफानि मेगननि मोदै बेखौ हुगारनो थाखाय आवगायबोआखै बरंस दिनै BTCनि जेनाखि सुबिदाफोर दंमोन जोंनि बिमाफोरखौ नायनो हादोंमोन जोंनि बिनानावफोरखौ नायनो हादोंमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नायनो हानाय जेफोर गोहो मोनदोंमोन बे गोहोफ्रा दिनै मोनसेनिफ्राय मोनसे आसाम सरकारा लांफिननायनि थाखाय दिनै BTCआनो सिङाव थरलं थरपं जेबो गैला बे खालि प्रमद बर'आ खालि खोथा बुंनानै लेक्सार होनानै BTCआ थिगैनो दं नंहोबाय थायो दा नंगौ माथो प्रमद सारालाय बिराद बुंदोंलाय नंगौदां बिदि नंहोनायनिल' दा लेक्सार सोलिगासिनो दङ नोंथांमोना थां BTC अफिसाव सोंहै सोरबा अफिसारा जुदि नोंथांमोना खोनाबोयोबा BTC अफिसारनिफ्राय जे BTCआ आगोलनि 17 बोसोरनिफ्राय दा बिराद साबसिन सोलिबाय हाग्रामा महिलारिया गोदो 17 बोसोराव जा मावदोंमोन बिनि 10 गुन बारा बा 27 गुन जाहैसिगोन नङा होमबा बेबादि सालायनो हादों होननानै जुदि सोरबा अफिसारा बुंहरोबा आं खोमाखौ दिनै थबस' दानस'ना होलांगोन मिथिबाय दिनै अफिसारफ्रा गाबस्रावजोब्बाय मा जाबावनो बे BTCजोंलाय अफिसारफ्रा खामानियानो गैलानो डिउटिया हले बिराद खरा जाहैदों फुङाव थांनानै 9टा लोगो केमेराजों खेबजाहैनांगौ ओंखारबोनायाव 5टायाव खेबसे ओंखारबोनांगौ किन्तु अफिसाव थांनानै बे मबाइल नायनायानोसै बे फेसबुक नायनायानोसै मबाइलाव मोसानाय नायनाय मबाइलाव बायदिसिना बे शर्ट स्ट'रि शर्ट मुभि नायनाय बेनोसै खामानिया बेनोसै दा बेफोरबादिल' दिनै खुगानि लेक्सार ओंखायनो जेबो मावनो हाला दा प्रमद बर'आ दा खुनु रोखोम गावनि टेम्प'खौ लाखिनो थाखाय खालि मेला आरो खेलानि आराम्भ खालामगासिनो दं आरो नंगौना नङा मेलाजों खेलाजोंल' जाबाय थायो नै दाख्लै जालांलायबाय मेला नङा होमबा माबा लिटारेरि फेस्टिभेलनो माबा फेस्टिभेल गौरां फेस्टिभेल
माबा नर्थ इस्ट माबा फेस्टिभेल दा जानाय लोंनायनि फेस्टिभेल जोबनो थाङा नलेज फेस्टिभेल बिदिजोंनो जोबलांसिगोन आरोखि बिनि माबाया बिदिनो मालाबा खेला नै दाख्लै ISPL जालायबाय नै माबा बल खेला जालायबायनो आरो दा नै माबा खेला जागासिनो दं बड'लेण्ड स्पर्ट्स मिट बेंगुराफोरनि माबा खेला बे खेला सालायैनो सरकारा सेस दा नोंनि गथ' गथायफोरनो माबा मोनसे साख्रि बा टेट मास्टारफोरनो साख्रि होनांगौ नङा होमबा जायफ्रा टेट पास जाबाय साख्रि होनांगौ बिनि बेबस्था जेबो गैया BTC आव खमायाव दा जों हिसाब खालामदों खमायाव दा 10,000सो साख्रि पस्ट भेकेन्ट दङ बिनि इन्टारभिउखौ फाथिनो हाला मानोना CSB खौबो दिनै खोमोरनानै लाबाय CSB आ गैला दा बे CSB बो दानो हाला नालाय साख्रिबो होनो हाला दा बे सेंग्राफ्रा हाजार जोंनि दलाव फैनायखौ नुनानै दा मा खालामदों दाख्लै प्रमद बर'आ CSB खौ इन्टारिम दाफ्लादों आरो मालाय इन्टारिम माने जिर' जेबो गैया इन्टारिम माने गोरलै होना होमबा बे सासे गोरलै गथ'खौ नोङो बेनो प्राइम मिनिस्टारनि बिबान होबा जायो नामा जायो बे जाबाय जोनोम जागोदान बे गथ'खौ नोंनो बोखांनांगोन बे गथ'खौ खिबा नोंनो फसंनानै खिनांगोन नोंनो खिबुखौ सुना होनांगोन गाननाय जोमनायखौबो नोंनो सुना होनांगोन मोनसे जायगानिफ्राय बै जायगायाव बोथोरनांगौ नोंनो खालामनांगोन थिग बेदानो इन्टारिम दिनै CSB दाना होदों आरो मालाय बे इन्टारिम माने गथ' गोरलैनि समान बियो गथ'